खुलुमबाय बयखौबो। बाटासिपुरनि साखाथियाव थानाय 2 नं थारायबारि गामियाव मैयानि सानाव बिपिएफ हान्जानि मोनसे सांग्रांथि मेल खुंनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ। बे सांग्रांथि मेल खुंनायाव बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ मानावग्रेद हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ हान्जानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसे लैहोर लैहोर गयारि बिथाङाबो बे सांग्रांथि मेल खुंनायाव नुजाथिफैदोंमोन बा बाहागो लाफैदोंमोन। दा बिथांजोंनो आङो मैयानि सानावहाय सुंद'यै मोगा मोगि लानाय भिडिअ क्लिप्सखौ आङो बे समावहाय लानानै फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला लैहोर लैहोर गयारि बिथांनिफ्रायनो नोंथांमोना गासै बाथ्राखौ आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बे सांग्रांथि मेलावहाय मैया एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड राजखान्थि हान्जानि सा 28 सोद्रोमाफोरा गावसोरनि थाखानाय राजखान्थि हान्जाखौ दुखु मोननानै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जाफैनायजों लोगोसे बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बिथांमोननि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। जेबोथ' बिबानाव गैयामोन, अब्लाबो जोङो दा जिथुनाखि सरखारखौ जोङो मोजां मोनदों। जिथुनाखि सरखारा गासैखौबो जेनेबा फारसेनिफ्राय जेनेबा लोरबांनिफ्राय एकदम बोखांनानै थिग गसंथाखो जों नुनानै जों बेखौनो मोजां मोननानै दा जों बेयावनो फैबाय आरो। नोंथांमोनजों साबेसे दा जयेन जाखो एपिपिनि? दा जोङो पाब्लिकबो माखासे दङ, ओमफ्राय जोङो एक्स, ओमफ्राय टटेल जों एक्स एनडिएफजि एनडिएफबि, बेनिफ्राय पाब्लिकजों जों 37। एपिपिनिया? एपिबिनिया टटेल ओंखायनोथ' एक्स प्लास पाब्लिक टटेल जों 37 दङ। एपिपिखौ सरकार दागोन बायदि नोंथाङा? ओहो, दा जिबायदि नुहुरबाय गावजों गाव बेखौ जों फिउचारखौ बुंहरनो हाला। ओमफ्राय दा? दा जिथुनाखि दा जों गोदान सिगांनि जिथुनाखि जों हाग्रामा सारखौ नुदों, दा बेखौनो जों गोरबो गोसोनिफ्राय जों दा बेखौनो हांख्रायो आरो। दा रायजो राजाफोरखौ लानानै माबायदि सापर्ट खालामगोन नोंथांमोना? दा जों फुरा फुल कनफिडेन्स, जोंहा सरकारा फुरा फैथारगोन। इउपिपिएल नियाव जिथु सरकार दागासिनो दा बिथांमोना आङो दा सालायगासिनो दा, बिथांमोनखौ नोंथांमोना फोथाया नामा? आं बिसोरखौ दा जेबो बुंनो हाया। जाबाय दे। नंगौ, जोङो सानथामनिफ्रायनो दाख्लै तेजपुर, मैया जोङो बिश्वनाथ सारिआलि, गहपुर आरो नै दिनै जोङो ढेकियाजुलिनि साहा बातासिपुर बे मोनसे गामियाव जोङो दिनै जयैनो दिनै जोङो बिपिएफनि मोनसे फोसावदिं मेल जोङो लानाय जादों। बेयावनो जोंहा जोंनि बिपिएफ राजनितिक दोलनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे रिहन दैमारि, चरन बर' आरो फेस मुसारि सारमोनाबो दंफायो। दा फैनायनि मुल उद्देश्यआ बेनो जे जोङो फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला, हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जायोब्ला जोंनि रायजो राजानि थाखाय मा खामानि मावगोन आरो आं लाइमोन हिसाबै दिनै लाइमोननि थाखाय मा खामानि मावगोन, बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि निउसनि गेजेरजों आं दिनै साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं फोसावनो सानदों। दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै जोङो लुगैदों जे दिनै गोदान गामि हाबनाय हिसाबै बै गामिनि रायजो राजाफोराहाय जुदि बिथांमोना बिजेपिजों थायोब्लाबो, एबिपिजों थायोब्लाबो, कंग्रेसजों थायोब्लाबो बा इउपिपिएलजों थायोब्लाबो दिनै एबसुआ जाहाथे बादा होनो मोना। माखौ बादा होनो मोना बुङोब्ला, जोंहा थांनाय एमपि इलेकसनावहाय एबसुआ मोनसे डिसिसन लादोंमोन जे जोंहा दरं उदालगुरि समस्थियावहाय दिलीप सयकियाखौ देरहा होनांगौ। बिटिआर सुक्तिखौ जाफुंसार होनायनि मुङावहाय जोंहा दिलीप सयकियाखौ देरहा होनांगौ बा बिजेपिखौ देरहा होनांगौ होननानै बुंना मोनसे बिराद गिदिर जोंनि बर' जाथिनि मोनसे भुल खामानि मावदोंमोन। दा बेयावबो दिनै बे ओनसोलनि रायजो राजाखौ बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिपिएफनि मिटिङाव थाङोब्ला नोंथांमोननो जोंनि सोरखारनिफ्राय जे सुबिदा होगोन, बे सुबिदानिफ्राय नोंथांमोनखौ बोखारनाय जागोन, बा जोङो माबा मोनसे सरकारि स्किम लायोबाबो बे स्किमखौ बे मिटिङाव फैग्राफोरा मोननाय नङा होनना बिथांमोना बुंगासिनो। नाथाय मानो बुंदों? दिनै नोंथां एबसु जानानै नोंथांमोना आरो फिन खनसेबाव भुल खामानि मावनो थांगासिनो दं नामा? दिनै बे गहपुर, बिश्वनाथ सारिआलि आरो दिनै बे बाटापुर ओनसोलनि जेसेबां साफ्रोमबो रायजो राजा दङ, बिथांमोनाबो आन्दलन खालामदों। आन्दलन खालामनानै दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिनि उनावहाय साफ्रोमबो रायजो राजायाहाय गावनि पलिटिकेल राइट्स दङ, भटिं राइट्स दङ आरो गावनि लिडार चुज खालामनायनि बे राइट्सआ दङ, जाहाथे बेखौ रावबो बादा होआ। दिनै जोंहा बिपिएफ हिसाबै हाग्रामा महिलारि सारा मोनसे थांखि लादों जे बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, जाय लाइमोनफोरा बिए पास, एमए पास जानानै। ओरैनो दङ, बिथांमोननि थाखाय 100 क्रर मोनसे स्किम सारा होनो नागिरदों। बे 100 क्रराव मा जागोन? सोरबाया गारि सालायनो रोंगौ, नाथाय गारि बायनो हाया, भारा बोनो, बिनि थाखाय विंगार बा मेजिक बिथांमोना बे 100 क्ररनि गेजेरजोंनो मोननो हागोन। सोरबाया दिनै ITI लाबाय, इलेक्ट्रिसियान जानो लुगैदों, बिथाङा दखान होनो हाया, बै बिथांनो 100 क्ररनि गेजेरजोंनो दिनै हाग्रामा महिला सारा होनो नागिरदों। सोरबाया दिनै गोरिब न'खरनि फिसाला, दिनै हाजिरा मावनानै जायो, दिन हाजिरा मावनानै जायो, बिथांमोना जाहाथे दखान होनानै जानो हादों, गालामाल दखान होनानै जानो हादों, बिनि थाखाय जोंहा हाग्रामा महिला साराहाय बे 100 क्रर स्किमनि गेजेरजोंनो हरनो नागिरदों। दा बेनो फैबाय थानाय समाव जों लुगैदों, जिहेथु दिनैहाय BTR सुक्तिजों फैफानाय मोनसेबो साख्रिखौ बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाया मोननो मोनाखै, बेखौ जों मिथिगौ। दिनै बे गहपुर, बिस्वनाथ चारिआलि आरो बे बाटासपुर ओनसोलनि खैजोन एक्स NDP आदामोना दिनै बे फरेस्ट गार्डनि साख्रिखौ मोनखो? खैजोन एक्स NDP आदामोना दिनै BTR सुक्तिजों जानानै फैनाय पेरामिलिटारि फर्स, दिनै पुलिस फर्सआव साख्रि होनांगौनि खोथा बिथांमोना बुंदोंमोन। सोर सासे एक्स NDP आदामोना दिनैहाय बे सुक्तिजों फैनाय साख्रिखौ मोनखो? हाग्रामा महिलारि सारनि BTC सुक्तियाथ' एक्स BLT आदामोनखौहाय दिनै आर्मि पेरामिलिटारि फर्सआव साख्रि होदोंमोन, बेखौ जों बयबो रायजो राजाया नुजोबनाय। दा बेखायनो खावलायदों, प्रमद बर'नि थगायनायजों जाहाथे जोङो आरो फिन खनसेबाव थगायजाबावा। दिनै बिथांमोना बन फाननानै जाग्रा, जौ फाननानै जाग्रा, दिनै जौ मावनानै जाग्रा, दंफां दाननानै जाग्रा बै गोरिब दुखिया न'खरनो बिथांमोना साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, न' बां लुनायनि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, फायखाना खल हा पाता होनायनि बाथ्रा होदोंमोन। नाथाय दिनै जों मा नुनो मोनदों? जोंनि BTC नि साहा ओनसोलनि रिजार्भ ओनसोलनि रायजो राजाखौ दिनै फेरेंगा मोन बायदियाहाय दिनै न' बां सिफायगासिनो, मन्दिर गिर्जा सिफायगासिनो। अब्ला बै समाव इसेबां गोथौयै बुंनानै फैनाय, 100 फुट गोथौ जावनानै नायबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन, बेयाव जोंहा थानायनि मोनथाय दं होनना बिथांमोना आन्दलन खालामनाय समाव बुंबाय थादोंमोन। दिनै BTC नि सिबासो प्रमद बर' बिथां गावनो बारग' एबसुनि आफादगिरि, दिनै BTC नि डेपुटि सिफा सोर? दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा सोर? गावनो एक्स NDP। होमबा एक्स NDP आदामोनखौ बिथाङा मानो नायासै? दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै गाव सासे एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि हिसाबै खैजोन दिनैहाय जोंनि एबसुनि आदामोन जाय दिनै बिथांमोना साख्रि जाबाय, बै समाव खस्थ' खालामनानै बिथांमोना हाबा लाथ'वाखैमोन, गारि घरा बायाखैमोन, न' बां लुथ'वाखैमोन, संग्राम खालामग्रोनो होननानैहाय। नाथाय दिनै बैसोर साबसे आदामोनखौ दिनै बिथांमोना कन्ट्रेक्टार खालामखो? दिनै गुवाहाटी, धुबुरि, दिल्ली, मुम्बाइ, साउथ इण्डिया, कलकाता बै जायगानि बै ओनसोलनि दिनै बिजनेसमेन थिखादारफोरासो जोंनि BTC आव फैनानै कन्ट्रेक्टार मावगासिनो दङ। थाइसे थाइनै नङा, 1 कौटि 2 कौटि नङा, hundred and hundreds of crore फैसाखौ दिनै बिथांमोना BTC नि बाहेरायाव हरगासिनो दङ। होमबा जों BTC नि गोरिब गुन्द्रा बिथांमोना मारै सोलिनो हागोन? बेखायनो जोङो बयबो ज' जानानै हाग्रामा महिलारि सारखौ BTC नि चिफ बानायफिननि आरो सासेल' दिनै जोंनि BTC आव माने लिडार हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाखौ एखे समानै नायग्रा लिडारा जाहैबाय एकमात्र हाग्रामा महिलारि सार। जेखौ मावनो हायो बेखौल' बुंगोन, प्रमद बर' बायदि न'खर न'खर साख्रि होगोन होनना जोंनि हाग्रामा महिलारि सारा थगाया। बेखायनो आं खावलायबाय, जाहाथे साफ्रोमबो नोंथांमोना गोदान हाबजेननाय हिसाबैहाय BPF खौ मदद खालामो। आरो जोंबो बुङो, सरकाराव फैनायनि उनावहाय दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों, बे एरिया हिसाबैहाय मोनसे साब डिभिजन बानायनायनि होनायनि बाथ्रा बुंदों। जेरै जोंहा BTC आव दङ गसाइगाव साब डिभिजन, पर्बतझरा साब डिभिजन, बिजनि साब डिभिजन, भेरगाव साब डिभिजन, सालबारि साब डिभिजन, मुसलपुर साब डिभिजन। बै साब डिभिजन जानायनि गेजेरजों दिनै जिल्ला हिसाबै मोनसे जौगानाया फैयो। बेखायनो जोंहा BPF आ खोथा होदों, हाग्रामा महिलारि साराहाय सोरखाराव फैनाय लोगो लोगो मोनसे साब डिभिजन बानायनानै होगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा जाहाथे सुबिदा बायदि दिनै BTC आव थांनो हाया, क'क्राझारावहाय थांनानै फैफिननो हाया, गोजान जायो, दा बेखायनो जोंहा उदालगुरि जिल्लायावहाय मिनि सेक्रेटारियेट जोंहा तामुलपुर, बाक्सा बा दिनै जोंहा बिश्वनाथ चारिआलि, गहपुर बे ओनसोला जाहाथे खाथि बा थाबैनो थांनानै फैफिननो हानाय सुबिदानि थाखाय जोंहा बेयावहाय दिनै जोंहा मा होनो बेखौहाय मिनि सेक्रेटारियेट बानायनायनि खोथा बुंदों। बेसेबां आसा दङ दिनै बिपिएफ सरकाराव फैगोन? आसाया दङ जोंहा, मानो होनोब्ला दिनै रायजो राजाया दिनै जोंनि BPF नि मिटिङाव आदामोना मोनसे खोथाखौ नाय, UPPL नि मिटिङा अनलि बेनिफिसियारि स्किम बा माबा मोनसे सोरखारि बुस्थु राननायावल' बिथांमोना मेल मिटिं गावसिनि माने UPPL नि मिटिंखौ खुंफायो। नाथाय दिनै जोंनि BPF राजनिति दोलनि मिटिङाहाय जोङो गारि हरनो हाया, ओंखाम जाहोनो हाया,। थाखा फैसा हरनो हाया, थेवब्लाबो रायजो राजायानो गोसो जाना हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होनना बिथांमोना लैहोर लैहोर ओंखारबोगासिनो दङ। जयनिंआ जोंहाय गोबां जयनिं दिनैबो जादों आरो बिनि सिगांनिफ्रायनो जोंहा एमपि इलेक्सन जाजेननायनिफ्रायनो जोबनो गैयै जयनिं जागासिनो दङ। दिनै इउपिपिएलनि जयनिं जागासिनो दङ, दिनै बिजेपिनि जयनिं जागासिनो दङ। जोंहा एमपि इलेक्सनाव हारसिङैनो 4.5 लाख भट मोननाय जादों बिपिएफ हिसाबै, नाथाय इउपिपिएलआ बिजेपि इउपिपिएल जानानै जों बिपिएफनिफ्राय बिथांमोना 50,000 बांसिन मोनदोंमोन। नाथाय दिनैहाय इउपिपिएलआ, आं सिगां समावनो बुंबाय थादोंमोन, जुन समाव क'क्राझारावहाय बिजेपि अफिस गायसनहैदोंमोन, बै समाव आं बुंदोंमोन दिनै आसामनि मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ सिनाया नामा? मानो दिनै सरि प्रमद बर' सारखौ सिनाया नामा? मानो प्रमद बर' सारखौहाय बै चिफ मिनिस्टारनि गार्डआ मानो नारखांखो? बे मा प्रमान जे जोंनि बिटिसिनि राजा प्रमद बर' बिथांखौ नारख्रांनाय माने मा बिटिसिनि रायजो राजाखौ नारख्रांनाय, बे दिनै प्रमान जाबाय। दिनै इउपिपिएलआ हेमन्त बिश्व शर्मा सारजोंहाय दिनै नारख्रांजानाया दिनै सैथोआव जों नुनो मोनदों। गोजोनथोंसै।